Fungkaham jatono okra sakarano angka ani khulumaya pharo ani saksalai rongno ani hamjangma tai ani kusurongno bo ani hamjangma pai playa hamjangma ya phano gayang norongno kaisa kok saramusuo mo hoitoba controversy ongnai phiaba itihas jeta jeng history tole kuno dino abota monani wansok mo ma sasinai mitha history is never a lie history kai tamong jeta jeng tini khlai thamani khana kaya bo itihas ong sinai atina hnai jeng saimano ebong laibuma salno jeng itihas hunta bangla bai gai gai jeng tole ট্রিং যে উৎসব বা ট্রিং নতি হয়েছেনি অনেক কন্ট্রোভার্সি চলে দङ গা কন্ট্রোভার্সি नि बिसिङाव आंताबो सागांखाय आनोबो हयतो जायाबो होनानो बा गाहामफानो होननि मानो ताहांखाय कबैखौनो सानालाय आं उकलगन सकलिया ओंखाय ताय आं गोबो किरिया कबैनि बागै आं सब समय आं तुमा हानानै आमानो जुद्ध खायो बा लड़ाई खायो आं कबैखौनो सानानै जायतगो आं जेटा साइमान मानि मते खाय सुइजाक नुकजाकनि परे मानि मते एसराची निजे बरम गोनां जतनि खासुक चिनि हामजाक मानि बबाग्रा प्रदुत किशोर मानिकबो साका तिनि हयते 2 बছর सिगाङो जे ट्रिं तामो जों जे ताबो ट्रिं उत्सव पनि पालन खायमोन आव एक्चुअली तामो गा आबो खाय आं जे साइमान मानि मते जजारुफा चिनि जे राजा दंमानि जजारुफा কোনো একটা থ্রুকসা রাজানো বা থ্রুকসা রাজ্য সুলতান বাদশাহ মানিजों ब्रंनो मेसेनै যুদ্ধ খাই मेसेनै फायै उत्सव पालन खायमानि विजय उत्सव आ विजय उत्सव ची अंखा जों तिनि जेटा ट्रिं हनि पालन खाय दंनाय मानि ट्रिं उत्सव अमा एकटा फेस्टिवल ची हंगाय आनि अक्रा चाक्रा जारा सिग्रं दंनाय बंनि सुइमुंदोंनो बो नाय आं नायखा रोखथारि बो नायखा आं एक्चुअली चिनिखे जे नतन बसर हमानि बसर कताल बिसि कताल हमानि आबखाय नि निजे बुइसुक जों जे त्रिपुरा रक नै सुइ दंनाय ताकफोन जों आबो रमै दंखौ बुइसुक हारि बुइसुक हनै सालथाम जों आबो पालन खायो आबो सियं खाचिनि आसल बुइसुक एबं माने बसर कताल नै आं खासङो ओंखायनो अजे नवबर्ष हनि मानि आबोनि लगे अमुक गदालजाक जों तले अंखा सब समय बुइनो सोलोङो चिनि धर्म कर्म जेरै दंमानि जों आबतिरंनाय आखारै जों दाबो थाङै दङ बुइनो सोलोङै बुइनि धर्मरंनो जों सोलोंलायो ओंखाय बुइनि जाथायनो जों सोलोंलायो चिनि जामुंनो मुंनो जों सोलोंया चिनि जामुंनो मुं गानमुं जोमुंनो खोबैयै जों बुइनि नरचे हामजागलायो ओंखाय फिया बाताबो चिनि जे जेनारेशन कताल जेनारेशन ऑफ आज चिनि जे श्री सिटिनि जामुं नंमुं गानमुं जुमुं तमुं मुताय वाथाब आबतिरंनो ताइसा ब्रक ताइसा रमै तिसाय तुगना नाय दङ आबाय ब्रकनो आं बेलाय हामबाय या फारो ओंखाय आंबो साना मुसुगो जों इ ट्रिं उत्सव जों पालन खायनाय ट्रिं फेस्टिवल जों पालन खायनाय तबे अमो आंलाय आनी व्यक्तिगत भावे हंके पर्सनली आई कैनॉट एक्सेप्ट इट एज ए न्यू ईयर बसर कताल हनै आं आबो एक्सेप्ट खायमेया आबो अंका जानिजार बेपार नरगबो आबनो आमजगै नायदि आसले कि ट्रिं बिसि कताल नाकि ना उ जे जुद्ध रिलाय फाइमानि उत्सव पालन खायमानि दिन गायानि कग्रगन नरक साजे आतां जागदि हायपनो आं नरक जतनो आनि पाइ फ्लाया हामजागमा दि बिसिंत्रि आं नरनो ट्रिं फेस्टिवल नि आं उनरनो उइस खायो हामबाय